So hello everyone. So welcome to my YouTube channel Rohit Daimary YouTube channel नोंथांमोनखौ बयखौ बरायलायबाय आरोना लोगोफोर. So hi everyone, good morning लोगोफोर. बे फुंबिलि समाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय आरोना लोगोफोर. So दिनै नोंथांमोननिसिम गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर. आलादा भिडिअ लोगोफोर. जायफोर नायनो मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर. दिनै आङो कलेजाव थांनो दङ आरोना लोगोफोर. नोंथांमोननो एसेब्लाबो देखायनो नाजागोन लोगोफोर जोंनि कलेजखौ आरोना लोगोफोर. So नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि. So दा आङो लामाजों एसे बेरायनो फैदों आरोना लोगोफोर फुंबिलिनि आरोना. So बिदिब्ला जागायनोसै लोगोफोर भिडिअखौ. सान्दुङा दिनै ओरैबायदि माने दुगा जादों आरोना लोगोफोर. ओरैबायदि गोसा दुंदों आरोना लोगोफोर. एसे गाहायावसो फैदों बायदि मोनदों आरोना आङो लोगोफोर. नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय. जा हायो मोजां खालामनो नाजागोन लोगोफोर. नोंथांमोननिसिम देखायलांनो नाजागोन. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम. बे भिडिअआ माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना. फाइनालि लोगोफोर आङो दा ITI कलेजाव थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर. नोंथांमोननोबो जा हायो देखायनो नाजानोसै लोगोफोर. स' दाथ' सान्दुङा जोबोद गोसा दुंदों आरोना लोगोफोर थानो हायै. जोंहानि लामानि गेटआबो ओरैबायदि दाम गोसानि आरोना लोगोफोर. नै नायदो ओरैबायदि दाम गोसानि बियो गेटआ जोंहानिया. नै नायदो लोगोफोर. औवानि हेबनाय बालि दङ. एसे सिगाङाव बालि दङ. बालिखौ मानो लामायावनो दोनखो होननानै बुङोब्ला बेथिं लाबोदोंमोन आरोना लोगोफोर ट्रेक्टरखौ. साखाया बेवहाय फासिबाय थांनो हायासै बिथिंजाय सेस. दा आङो थांनोसै लोगोफोर. लामाया बेफोरबायदि जोबोद मोजां आरोना लोगोफोर. नै बेकग्राउन्डफोरा जोबोद मोजाङानो नायनो हागोन नोंथांमोना. बेयो जाहैदों मेन रड लोगोफोर. बैथिं थाङोब्ला डिमाकुसि सहैयो. ओरैजाय थाङोब्ला भेरगाव सहैगोन आरोना लोगोफोर. आं दा भेरगावथि थांगोन आरोना. आंना भेरगाव नालाय लोगोफोर ITI कलेजआ. नागिरनो फैदों नोंलाय? बेयाव मा नागिरनो फैदों नों? ओइ मा नागिरनो फैदों? दिनै मानसिफ्राथ' बांद्राय फैयाखै एसेल'सो फैदों. बेयावबो साइकेल थायोमोन, साइकेल गारि थायोमोन आरोना. नै साइकेल गारिफ्रानो दिनै खम आरोना लोगोफोर. गैथारा आरोना लोगोफोर दिनै एसे खम जादों. बैथिंबो गैथ्रा. बैयाव गंसे बैयाव गंसे आरोना लोगोफोर फैयाखै दिनै. बेनो आरोना लोगोफोर. नै बेयो बेयाव आगोलाव क्लास लायोमोन, दा बेवहाय लालिया. बैथिंजाय लायो आरोना लोगोफोर. बेयाव सारमोना गारिखौ दोनो आरोना लोगोफोर. नै बैयाव दोनदों. स' लोगोफोर आंना दासो क्लासआ जोबदों आरोना लोगोफोर. क्लासखौ लाखांनानै आङो बायजोसिम फैबाय आरोना लोगोफोर. दिनै आंहा हारसिंसो आरोना लोगोफोर क्लासआ. सानैल'सो नालाय जोंहा ट्रेडआ लोगोफोर. गोबां गैया आरोना लोगोफोर. बे ट्रेडआव सानैल'सो दङ. सासेया फैयासै आरोना लोगोफोर. स' आं दिनै हारसिं लाबाय क्लासखौ. दा आङो क्लास जोबनायखाय बायजोसिम फैबाय लोगोफोर. दा थांनोसै आरोना लोगोफोर न'सिम. नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरोना लोगोफोर. आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खुलुमहरबाय दिनै बेसिम नायनायनि थाखाय आरोना लोगोफोर. स' बेयो जाहैदों बेल बिफां लोगोफोर. नै ओरैबायदि माने बेल फिथाइया थायनानै दङ आरोना लोगोफोर बेवहाय. ओरैबायदि गिदिरबो जानानै दङ बिफाङा. नै फिसासोमोन एसे आगोलाव, थाब देरदों बियो. मोजाङानो बरिया. दासो कलेजनिफ्राय आङो सफैदों लोगोफोर. कलेजाव बांद्राय गरमखाय आङो भिडिअखौ लाबाय थायासै आरोना लोगोफोर. नोंथांमोननोबो कलेजखौ मोजाङै देखायनाय जायासै आरोना लोगोफोर. माब्लाबा नोंथांमोननो मोजां देखायसिगोन आरोना लोगोफोर. स' गरमानो थानो हायि जादों आरोना लोगोफोर. ड्रेसखौनो गस्लाखौनो गाननो हायि जादों आरोना लोगोफोर. अबस्थाया जेने थेनेसो फैदों आरोना लोगोफोर न'आव. गरमाबो बांद्राय जादों लोगोफोर. बेफोरबायदि गरमाव थाबाय थानो हाया लोगोफोर लंपेन्ट गस्ला गाननानै आरोना. दा आङो थाब फैबाय आरोना लोगोफोर कलेजनिफ्राय. जोंनि ट्रेडआव सानैल'सो दङ आरोना लोगोफोर.
ट्रेडखौथ' मोजाङानो नांदों देग्लायसो फैदों बेयो जोंनि बे फेरगाव ITI कलेजाव आरोना लोगोफोर बिब्दिनो रबटिक बायदि बायदि गोदान गोदान फैदों आरोना लोगोफोर बयनिबो कलेजाव बिब्दि फैदों जानांगौ बा इथिं रौता उदालगुरि बेफोरबायदिनो नावकाटाफोराव बेफोरबायदि गोदान गोदान फैदों जानांगौ आरोना दा आङो मोनाबिलिनि दुब्लि फोथाराव एसे बेरायनो फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोननोबो देखायनो नाजानोसै लोगोफोर जोंहानि माइखौ आरोना नै मोसौफोरा माबायदि दङ गांसोफ्रानो गैथारला आरोना लोगोफोर नै गैथारलिया ओइ मा नायदों ओइ माखौ जागोन नोंसोरलाय ओइ बन्दु नै जागासिनो दङ मोसौफ्रा गांसोफ्रानो खस्थ' जायो आरोना लोगोफोर दा बांद्राय खस्थ' जालिया माइ हाब्लाथाय ओंखारसिगोन आरोना लोगोफोर माइ हाब्ला ओंखारसिगोन दैज्लां टाइमावसो एसे खस्थ' जायो आरोना लोगोफोर मोसौफोरा बोरमायानो जा मोसौआनो जा दाउआनो जा खस्थ' जायो आरोना लोगोफोर बेखायनो बोरमाखौबो आं फानबाय आरोना लोगोफोर मासेखौथ' खावनानै लांबाय आरोना लोगोफोर मा बुंनो आरोना उपाय गैया बेखायनो बोरमाखौनो लाथ'वाखै आरोना लोगोफोर समफोरखौबो मोनबाय थाया नालाय लोगोफोर बेखायनो आङो बोरमाखौ फानबाय आरोना दा लाथ'लिया लोगोफोर एसे उनाव समा फ्रि जाबाथाय लासिगोन आरोना बिदिब्ला नोंथांमोना जोंहानि माइखौ नायनो हागोन लोगोफोर स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर जोंहानि माइखौ नोंथांमोननो देखायनोसै स' फाइनालि लोगोफोर आं दा जोंहानि दुब्लि फोथाराव सफैबाय लोगोफोर नोंथांमोन देखायनोसै आरोना लोगोफोर स' दा आङो बे मोनाबिलि समाव नोंथांमोननो भिउखौ देखायनोसै आरोना माबायदि नुयो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै सानाबो हाबबायानो नै लोगोफोर जारें रें जाबाय कमला नायरें बायदि आरोना लोगोफोर नायरें खमला बायदि जाबाय आरोना जोबोद मोजां जाबाय नै नायनो हागोन स' फाइनालि लोगोफोर नै जोंहानि माइआ बांद्राय मोजां जायासै आरोना लोगोफोर हासारा एसे खम दङ बे हायाव आरोना गुबुननिफ्रा मोजां जासिदों मालाय जोंहाना हासारानो गैया बहा मोजां जानो गैथ्रा 0% गैथ्रा आरोना लोगोफोर नै माबायदि जादों स' बेखौनो जानांसिगोन आरोना लोगोफोर माथो बुंबावनो आरोना मोसौबो लायाखै नालाय लोगोफोर मोसौ थाब्ला हासार मोनो नालाय खस्थ'जोंनो मोसौफोरखौनो लानाय जाथ'वाखै आरोना लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ जोंहानि माइखौ आरोना माबायदि जादों माइआथ' मोजाङानो जादों आरोना लोगोफोर बांद्रायथ' गाज्रि नङा मोजाङानो जाबाय आरोना हासारखौ जोंहा गोबां होनो मोनासै नालाय लोगोफोर एफा एनैखौनो होनानै दोनबाय बेखायनो बांद्राय मोजां जायासै आरोना लोगोफोर हायाव एसेबां हासार गैखाया नालाय लोगोफोर बेखायनो हासारखौ नांथारगौ लोगोफोर गोबां एसेल'सो होनाय जादों बेवहाय बुरजा होनायबा मोजां जागौमोन आरोना